Tole गावगोन बायदि नुखायो बेजों सिख्लाफोर गावलायनोसै आरोना नै आदा ब्लगारखौ लोगो मोनदों आं सेलफि लानो आदा सेलफि आदा मा मा होनो इउटिउबाव मा होनो अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना मा होनो भिडिअ बे गामिनि सिख्लाफोरखौ लाथारायसै मालाय गामिनि सिख्लाफोरखौ लायै यार ये कितनी औसम है यार ब्रह्मणे स्वाहा हालमाजि ओम गावनि आयदाखौ ओम फारि बिजिरना होनायनि थाखाय लोंनायखौ गारनो शिक्षा होबाय दे बे समाव So hello लोगोफोर welcome back to my YouTube channel तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर तो गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय लोगोफोर तो दिनैनि भिडिअआ मोनसे मा होनो ट्रेभेलिं ब्लग सिस्टेम आरोना लोगोफोर तो हरिसिंगा थांनो नागिरदों हरिसिंगायावहाय जोंनि मा होनो उदालगुरि जिल्लानि ब्रह्म धोरोमनि बोसोरारि जितु एनुवेल कनफारेन्स बेयावहाय जों थांनो नागिरदों आरोना लोगोफोर तो जों दायो माखासे लोगोफोर दंबावो जों बाइकजों थांगोन खाथिखा नालाय आरो गारियाव फ्लेग खानांगौ आरोना तो बेखायनो नेबाय दङ तो जोङो थांगोन जोंनि बे गिरुवा आनसलिकआव गोलैयो आरोना जोंनिया गामिया गायजापारा ओमफ्राय दोलबारि जमा थाङो आरोना जोङो तो माखासे मानसिफोर नेगासिनो तो नायलांबाय था नोंसोरो तो भिडिअनि गेजेरजों मा देखायनो हायो दिनैहाय देखायगोन आरोना तो स्टेडियाम टिमा नै मोनफैबाय आरोना नै ओमफ्राय माबा फ्लेगखौ नै बिदि खाबाय आरोना गाइसमोन थावदिपुआव थाव सोनो फैदों लोगोफोर जों दा थांगासिनो धर्मआव ओमफ्राय थाव सोनो फैदों जों नै किबा किबि करेছে নাকি আমি এতিয়া গাঁৱৰ মানুহ নহয় না এই কাৰণে আহিছে जाया जादों जायाखैलै आखाइनो फैजोब्बाय आंनिया आयौ साइसथारमोनलै साइसथारमोन ओरै आं इन्डिकेटरनिनो जायगाया बेनो गासिमोन ओरै जों मोनफैबाय आरोना लोगोफोर दा आं मोखांखौ देखायथ'ला एकदम मा जाखो मोखाङा एकदम अबस्था खाराब जाना दं आरोना खस्थ' मोनबाय दख'ना गाननासो फैदों होनना रुम देखायनोसैलै गाइसमोन यार ना गाइसमोन अरे मानसि थांखो इसोरो तो लोगोफोर खुलुमग्रोना लानोसै इसोरनाव एसे बोर बिना लाग्रोनोसै मन्दिराव जयग' होग्रोनोसै गाइसमोन होखांबाय जयग' मंदिराव दान होलांसै लोगोफोर नैबे माजिरांखौ नैबेयावहाय
कायकं ब्रह्मस्वादिन ॐ ज्योति ब्रह्मणे स्वाहा ॐ सुरासर ब्रह्मणे स्वाहा ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति रूपायु स्वाहा. So लोगोफोर खुलुमखांबाय आरोना ओमफ्राय खुलुमखांनानै दायो इसोरनाव बोर बिखांबाय हिनजाव लाला होननायनि माबा समायबो लाबाय होनदों. नङा लोगोफोर सासे समायना बिखाबाय आरोना इसोरनाव दा मोनगोन ना मोना बेखौ दा नागिरसै बेयावनो हिनजाव नागिरगोन Manganan Mesti Kameswar Siapa ini? Biasanya ini ada Bina Monte Karta. Montre bialasnya apa maunai? Pemirsa berdua biar bapak kau ni apa bariku berbeda beri. Yang ni urut ada juci ni urut san ni urut kuno problem juci suruh kuno endeng. Arbe belum ubi kuno kuno. Saya santu juga nih. Cimane biar bagi pun juci. Ya itu loh juga na tima. Ikun dengar ki. Kasih nih. Apa yang deng pulang deng doai. Jeng do isirku sibibai thaya. Jeng isirku tu nuna menandeng. Nuna. Onkam जानो ओंखारबाय आरोना जों ओमफ्राय ओंखाम जानायाव ओरैबायदि भिर नै जों मोनजाथ'वाखै मानो सिखारखो Udah faldo मा फंबाय मा आं खौराखै मा Saitang बुंलाय मा Saitang जोंना मोनफैगासिनो दिसानै दा मोनासै माथो आङो आन्दायलांबाय कम लाबोदों बियो दा जों नेनानै थाबाय आरोना ओमफ्राय नै गिलास रानबोगासिनो जोहोलावफोरा मोनजोबदों ना बाबामोनहा आं मोनासै आंनियाव नै खालि नै बिथिंनिफ्राय फैफिनबाय आरोना नै थालांदों ओंखामा लोगोफोर नै थेलाजों एकदम फैबाय थाखायो आरोना गरमनो थेलाजों फैनाय ओंखाम दिनै फार्स्ट टाइम मोनजासिगोन माबायदि मोनदों फंबाय गोथावथार जागोन बायदि मोनदों आं दे औ जासिगोन फंबाय जाबाय आरो दालि कामिं नै दालि फैगासिनो आरो दालि आचार Akhirnya spesial Dali, mungkin ini Dali.
Di sadari satu na. Dan share na logo pun beda zakhanan logo melense. Jakangbay arna logoफोर दसे बेरायग्लांनि बिराद सान्दुं गोसा गय जानो लुगैदों आरोना ओमफ्राय दा दखान नागिरनो थांनो नागिरदों जोङो दखानानो दंना गैयाथाय दावरावसो जादों दा फट' लादों मालाय हनै केमेरालै बै लाइभआव दङ माखासे गय दङ पान पुजा गय दंना गैया ओमफ्राय गय दङ दा आंबो लोंनायनि मोजां बेसाद दान गावसोरल' जायो आंनो होआखै बेबायदि मोनसे साननाया फैयो उनाव बे सिरि सिरि साखि नायग्रा सिरि सिरि नायग्रा जायो बिनि उनाव बेबायदिनो सिरि सिरि दान होगारनांगौ पुण्य जायो गाइस पुण्य जासिगोन नालाय लास्टआव बेयाव फारसे जेखिनि बाथ्रा बुंनो गोनां बेखिनियावनो बुंनानै फोजोबनो सानबाय जोबथानायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिनानै बेखिनियावनो दोनथ'बाय आग्ला होजाया नोंनो गोबां थाबाय बाबानिसिम गावनि आयदाखौ फारि फारि बिजिरना होनायनि थाखाय बे समाव मिस पान्जामुथि बसुमतारी ग्रुप लोगोफोर इथिंजाय बहाबा हांमा सक दङ आरोना ओमफ्राय थाबायलांगासिनो आरो माला मोनहैसै बेसेबां गोजान बेखौथ' मिथिया नैबे सिख्लाफोराबो बेयावनो थांनो नागिरदों सोरथाय सिख्लाफोरा स' फाइनालि लोगोफोर नै हांमा सका जोंना मोनफैबाय आरोना नै पस्टार बेनार मोनसे मोनबाय नै nih Hang Masok
ओमफ्राय नैबे हांमा सकनि समायना रमायना ब्रिज आरो बेयो जा बेयाव फटक लागोन जोंना मार्बल फंबाय रेडि दे बेयाव मोनसे पस्ट हो फंबाय ओइ फंबाय मोनसे पस्ट हो इयाव ओरै इयाव स' लोगोफोर जों हांमा सकनिफ्राय फैफिनबाय आरो ना थाबायनानै हांमा सकआव दखानफोर दङमोन एसे आं लालायलायनो मोनासै दलांसिमल' थांबाय आरो ना लोगोफोर दा थांफिनसै दसे थाबावनोसै ओमफ्राय न'आव थांफिनसै बे गावग्रा गावनो बेखौ माबा बायदि नुमारदों माथो गान बायदि ओरै लाबा नै पाबजियाव बिदि नुयोमोन दां माथो ओरै नालाय नुमारदों नायफैलाय रले गावगोन बायदि नुखायो बेजों सिख्लाफोर गावलायनोसै आरो ना नै आदा ब्लगारखौ लोगो मोनदों आं सेलफि लानो आदा सेलफि आदा मा मा होनो इउटुबाव मा होनो भिडिअआव बे गामिनि सिख्लाफोरखौ लाथारायसैबो मालाय गामिनि सिख्लाफोरखौ लायै जामजोबबाय सेस कमप्लेन स' जोङो लोगोफोर फिन खेबसेबाव हाबफैबाय आरो ना दा मोसानाय जागासिनो दङ दा बेखौ नायखांनानै जोंबो थांसै आरो ना लोगोफोर जोङो आनज्रायनोसै आरो ना लोगोफोर लकेसना हरिसिंगा लांदां सुब्रि ना मामोनलाय लांदां सुब्रिमोन आरो ना बेयाव मिटिङा दायो जोबथ'वाखैमोन होनबाबो जोङो दा बाइकजों थांनाय नालाय गोजांलांगोन बेखायनो आवगायनोसै आरो ना थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनिया थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार साबस्क्राइब खालामहरदो चेनेलखौ लोगोफोर थ' बाय